मेगननि जि बेराम एबा माखासेया बैसो जायै समावनो मेगननि नुनाय गोहो खोमानाय आरो माखासे जेंना बे बेरामा जोंनि गेजेराव बांगासिनो दङ आरो बिसेसकै जायफ्रा बे बेरामाव गोग्लैयो माखासेयानो थाखा फैसा गैया एबा रांखावरि आंखालनि थाखाय गोजौ फाहामथाय लानो हाया जायफोरखौ उन्दै बेराम समावनो बा बेरामा उन्दै समावनो बा खम जानाय समावनो हमनो हायाब्ला बांद्राय जायोब्ला माखासे जेंनायाव गोग्लैयो आं बेखायनो जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव मैया 21 डिसेम्बरनिफ्राय लानानै गासै मोन 14 VCDCआवबो बेसेन नाङाजासे मेगननि फाहामथाय लोगोसे खोब खम बेसेनाव 80 राङावनो जि पावारनि ससमा बेखौ रानना होनाय जादों आरो आङो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंनि सुक्लायनि निजानन्द आश्रम बिथांमोननि हेफाजाबखौ आङो बाख्नायगोन आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों मानो होनब्ला बिथांमोननि हांख्रायनाय बायदि एबा बिथांमोननि दैदेननाय बायदि बिथांमोननि गोजौ लेभेलनि जि एजेन्सि बिथांमोना डक्टर एबा फाहामथाय बिथांमोनखौ दैथायहरदों दा बे हिसाबै फाहामथाय बा डक्टरफ्रा नायगासिनो दङ आं खावलायगोन जोंनि जेसेबांखिनि मेगननि समस्या गोनां जायफोर सुबुं जोंनि समस्तिनि बिथांमोना जाहाथे गावबा गावनि VCDCनि अफिसाव जोङो मैयानिफ्राय लागासिनो दङ बे VCDC अफिसाव थांनानै गावबा गावनि मेगननि जोथोननि थाखाय मोजांनि थाखाय जाहाथे डक्टरजों नायजाहैयो आरो बेखिनि मोनसे सुबिदा एबा स्कप बेखौ जाहाथे लायो आं बेखौ नैबे समाव खावलायहरो आं जेराव माने दायो मेगननि जितु बेराम उन्दै समनिफ्रायनो बोरायसिम माने गोबां गाज्रि जानो नुदों माने मा जानो थाखाय जादों बेखौ जोङो सरासनस्रा भाबैथ' डक्टरफोर बा बिदिनो एक्सपार्टफोर बुंनाय बायदि जों खोनायो दे दानि समाव पलिउसना बांबाय आरो बिसेसकै जोंनि जि फुड हेबिट्स बा जानाय लोंनाय बेबो मोनसे जाहोन आरो बांसिनहै मबाइल नायनायनि बेलायावबो जोंनि नुनायनि जि गोहो बे गोहोआ गैया जालांनायखौ जोङो नुदों आं बेखायनो खावलायगोन नैबे समाव जे नांगौ समावल' जाहाथे मबाइलखौ नायो आरो मबाइल नायोब्लाबो जाहाथे खोमसियाव मबाइलखौ नाया लाइट जलायनानै जाहाथे मबाइलखौ नायो आरो जानाय लोंनायखौ एसे जोथोन लायो जांक फुडफोर बायदिसिनाफोरखौ जाहाथे बाहायनायखौ खम खालामो आरो जोंनि देहाया राफोद थानांगौब्ला मोनसे नांगौ आइडिया जाबाय मा एक्सारसाइज फिजिकेल एक्सारसाइजआ जोंनो खोब दरखार फुङावनो आथिं खालिजोंनि हिराव साइस्थ'नि थाखाय मोजां होननानै जों बयबो मोनथियो आरो बियो प्रुभेलबो प्रुभ मोननायबो दा बेखायनो मबाइल नायनायनिफ्राय एसे गोजानाव थानाय लोगोसेयैनो गावनि साइस्थ'खौ मोजां लाखिनो थाखाय एक्सारसाइज खालामनाय आरो फुड हेबिट्सखौ एसे माने जेरैबायदि नांगौ समावसो जानांगौ आरो नाङि बाङि बा बिदि जायफ्रा जोंनि देहानि खथि खालामो बेफोरखौ जाहाथे बाहाया आं बेखौ खावलायदों आरो खम मेगननि जुदि जेंना जायोब्ला खम समावनो जेंनाया एसे जाहांनाय समावनो जाहाथे थाबनो जोथोन लायो दानाथ' जोंहा सरकारि हस्पिटालावबो मेगननि थाखाय फाहामथायनि थाखाय जोंहा राहा दङ जोंहा उदालगुरि सिभिल हस्पिटालावबो डिस्ट्रिक्टआवबो जों मेगननि फाहामथायनि थाखाय जोंहा डक्टरबो दङ आरो बाहाय ससमानिबो बेबस्था दङ जाहाथे बेखौ जाहाथे थाब लायो आं बेखौ खावलायहरदों नङाब्ला खम बैसोआवनो मेगननि नुनाय गोहोआ जुदि जोबोब्ला मुलुगखौनो बिथाङा खोमसि नुगोन दा बेखायनो मेगना खोब गोनांथार जोंनि देहानि अंग आरो बेखौ जोथोन लानाया गाव गावनि आं जोबथारनाय खावलायबावनो नागिरदों जिहेथु जों VCDC अफिसाव जों खालामदों बेखौ साननो हागौ सोरबाया राजखान्थिया बा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा खालामदों होननानै बे राजखान्थि नङा मानो होनना बुङोब्ला बेरामाथ' राजखान्थिखौ नाया माने सोरबा UPPLआ बेराम जादों सोरबा BJPआ बेराम जादों सोरबा BPFआ बेराम जादों सोरबा जायाखै बिदि नङा बेरामानोसै आं बेखायनो गासैबो हारिनि सुबुंखौ गासैबो थाखोनि सुबुंखौ खावलायगोन সকলো জাতি জনগোষ্ঠীক মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ সেইটো আমাৰ ৰাজনীতিকৰ কথা নহয় সেইটো আমি চকু পৰীক্ষা কৰিব আনিছোঁ চকু চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে আনিছোঁ সকলোৱে যাতে আহে সেইটো ৰাজনীতি বুলি ভাবিব নালাগে আৰু আমাৰ যেহেতু গভৰ্ণমেণ্টৰ এটা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ এটা ব্যৱস্থা আছে যে VCDC আমাৰ যেহেতু আছে আমাৰ 32 নং ভেৰগাঁও সমষ্টিত 14টা VCDC আছে তো VCDC অফিসটোক আমি অকল অফিস হিচাপে ব্যৱহাৰ কৰিব বিচৰা নাই আমি ইয়াত বিভিন্ন আমি কাৰ্যকলাপ আমি ইয়াত কৰিব পাৰোঁ গতিকে VCDC কাৰ্যালয়ত আমি চকু চিকিৎসা শিবিৰটো আমি পাতিছোঁ যাতে সকলোৱে যায়
সকলোৱে আহে মই সেইটো আহ্বান জনাইছোঁ।